खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुबुन रायजोआव खामानि होगोन एबा साख्रि होगोन होननानै आइजोफोरखौ लांखारनाय जाथाया दासान्दि जागासिनो दङ जायनि थाखाय आइजोफोरा बेनि सायाव सांग्रां जानाया मोजां साननैसो सिगां बाक्सानिफ्राय गोबां आइजोफोरखौ गुबुन रायजोआव खामानि होगोन होननानै लांखारनायावनो लामा ससेयाव पुलिसजों हमजानाय जाथाया सोराङाव फैदोंमोन दा फिन साब्रै लांखारजानाय आइजोफोरखौ छयगाव पुलिसा रैखा खालामनो हादों छयगावनि आजाहार आली मुंनि सासे सुबुंनि अजद होनायनि सायाव बिथा खालामनानै छयगाव पुलिसा मोनसे सिखाव सुलुंनि सायाव बिथा खालामनानै अपारेशन खालामदोंमोन बेयावनो लांखार जानाय साब्रै आइजोफोरखौ छयगाव पुलिसा इउपिनि गोमतीनगर आरो राजस्थाननि जयपुरनिफ्राय रैखा खालामनो हादों लांखारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि जयटन निचाखौ छयगाव पुलिसा सिगांनो हमखादोंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला जयटन निचाया थांनाय 1 जुनावनो साब्रै आइजोफोरखौ लांखारदोंमोन बे लांखारनाय केसाव दा छयगाव पुलिसा साथामखौ एरेस्ट खालामबाय गाबोन अदेबानि सनिबाराव रायजोआव गोदानै कभिड-19नि थाखाय एसअपि ओंखारगोन बे खोथाखौ फोरमायथिदों आसामनि गाहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै गासैबो जिल्लानि डिसिफोरजों भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सावरायलायगोन बेनि उनावनो गाबोन गोदान एसअपि दिहुननानै होगोन खौरां मोननाय बायदिब्ला बे सावरायलायनायाव मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय जानाय कार्फिउनि सम सोलाय सोल' खालामनाय बेफोरनि सायावनो सावरायलायगोन बेनि उनावनो गोदानै एसअपि दिहुननानै होगोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिबावदों दि रायजोआव मोन 220 हटस्पट मोननाय जादों जेराव कभिड-19नि गोसारनाया बारा बेनि अनगायैबो थांनाय सप्तासेनि कभिड-19नि थासारिखौ नोजोर होनानै सावस्रि बिफानाबो मोन 15 जिल्लायाव बांसिन कभिड-19 पजिटिभिटि रेट मोननाय जादों होननानै फोरमायथिदों मोन 15 जिल्लाफोरनि मादाव मरिगाव जिल्लायावनो बयनिख्रुइबो बांसिन कभिड-19 पजिटिभिटि रेट मोननाय जादों 4.70 जौखोन्दो बेनि उनाव सनितपुराव 4.30 जौखोन्दो गलाघाटआव 4.22 जौखोन्दो जरहाटआव 3.75 जौखोन्दो बिश्वनाथआव 3.35 जौखोन्दो लखिमपुराव 2.92 जौखोन्दो गवालपारायाव 2.85 जौखोन्दो तिनसुकियायाव 2.79 जौखोन्दो बाक्सायाव 2.43 जौखोन्दो अदालगुरियाव 2.13 जौखोन्दो आरो बेनि अनगायैबो माखासे जौसिन बिजिरसालिया गासैबो रायजोनि बर्डफोरखौ थाखो 12 एबा एचएस जोबथा आनजादनि फिथाइखौ 31 जुलाइनि गेजेरावनो फोसावनानै होनो थाखाय बिथोन हरदों लोगोसे फरायसाफोरनो मार्क्स होनायनि सायाव बानायनाय इभालुएसन फर्मुलाखौ 10 साननि गेजेरावनो थाग थियारि खालामनो थाखायबो बिथोन हरदों जौसिन बिजिरसालिया फरायसाफोरनो मार्क्स होनायनि सायाव बानायनाय इभालुएसन फर्मुलाया गासैबो रायजोनि बर्डफोरनियानो एखे जानांगौ होननानै जौसिन बिजिरसालियाव पिआइएल फाइल खालामदोंमोन नाथाय बे पिआइएल फाइलखौ जौसिन बिजिरसालिनि जास्टिस एएम खानविलकर आरो दनिश महेश्वरी बिथांमोनहा नेवसिगारबाय बिथांमोनहा बुंथिदों दि मोनफ्रोमबो स्टेट बोर्ड सीबीएसई आरो आईसीएसई फोरा अटोनमास आरो इंडिपेंडेंट बडी बेनिखायनो बेफोर बर्डफोरा एक्सपार्टफोरजों सावरायलायनानै गावगाबागाव इभालुएसन फर्मुला बानायनो हाखायो बेनि अनगायैबो आसामनि मेट्रिक आनजादनि फरायसाफोरनो मार्क्स होनायनि सायावबो मैया सावरायमेल जिरायदोंमोन जेराव फरायसाफोरनो मार्क होनायनि सायाव दाजानाय सा 9 सोद्रोमा थानाय आफादा बाहागो लादोंमोन बे सावरायलायनायनि उनाव आफादा फोरमायथिनानै होदों दि देग्लायनि मेट्रिक आनजादनि फरायसाफोरनो रेंक होनाय जानाय नङा एबा टप 10 नि लिस्ट फोसावनानै होनाय जानाय नङा मानोना फरायसालिनि थाखो 10 नि इउनिट टेस्ट हाफ इयारलि प्रि बोर्ड एग्जाम आरो थाखो 9 नि बोसोरारि आनजादनि मार्कनि सायावसो मेट्रिक आनजादनि फरायसाफोरनो मार्कखौ होनाय जागोन बेबायदि बेलायाव पारफेक्शनजों मार्क दिहुननानै होनो हाया मानोना मोनसे पइन्टजोंनो रेंकनि पजिशना सोलायो आरो बेखौ फरायसाफोरनि मोजांनि थाखायनो खालामनाय जादों होननानैबो फोरमायथिदों आफादा बेनि अनगायैबो सेबा मेट्रिक आनजादनि फरायसाफोरनि मार्क्स होनायनि सायाव बानायनाय इभालुएसन फर्मुलाया थाग थियारि जाखाबाय आरो बिथांमोनहा बेखौ सोलोंथाइ बिफाननो गथायबाय होननानैबो फोरमायथिदों मेट्रिक आनजादाव फरायसाफोरनि पास आरो फेल जानायनि सायाव सेबाया बुंथिदों दि फरायसाफोरा फरायसालियाव मोननाय मार्कखौ नायनानै बांसिनै फरायसाफोरनि मुलाम्फानि सायाव नोजोर होनानैनो मार्कखौ होनाय जागोन आरो फरायसाफोरनो होनाय मार्क्सनि सायाव जास्टिफाइ होनो हानाय खालामनानैबो होगोन जाहाथे उननि समाव ओरैनो पास जानाय बायदि बायदि मुं मोना सेबाया थोंजोङै फेल जानायनि खोथा बुंथियाखै नाथाय
सेबाया फोरमायथिनो नाजानाय बायदिब्ला सेबाया हानायमानि फरायसाफोरनो मोजां मार्क होनो नाजागोन। नाथाय सोरबा फरायसानो मोजां मार्क होसेयावबो पास जाथाव मार्कसिम सौहैयाब्ला बिथांमोनहा फेलबो जानो हागौ। पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि गेजेरजों जायफोरा रां मोननो थाखाय गनायथि गैया बैफोर सुबुंफोरनि मुंखौ दाननाय जासिगोन होननानै सप्तासे सिगां खौराङाव फोसावनाय जादोंमोन। बेनि सायाव आसामनि आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बरा बिथाङा माखासे खोथा फोरमायथिदों। बिथाङा बुंथिदों दि जायफोर सुबुंफोरा पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों रां मोननो थाखाय गनायजाथाव नङा एबा इलिजिबल नङा बिथांमोननि मुंखौ दाननाय जाबाय आरो आद्रा थाबावनाय इलिजिबल नङैफोरनि मुंफोरखौबो दानबावगोन। बेनि उनाव जायफोर आबादारिफोरा पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों रां मोननो थाखाय गनायजाथाव बिथांमोननि मुंखौ थिसननाय जागोन। मानोना मोननो गोनां आबादारिफोरनि मुङासो गोबां थालांदों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा आरो बेनि सायाव गोख्रोङै खामानि मावनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि डिसिनो बिबानखौ होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे जायफोर गनायजाथावि सुबुंफोरा पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों रां लाबोगासिनो दंमोन बिथांमोनखौ रांखौ हरफिननो थाखायबो खावलायदों बिथाङा। रिपर्टआव मोननाय बायदिब्ला आसामनि गासै मोन 33 जिल्लायाव 11,72,685 सुबुंनि मुंखौ पीएम किसान लिस्टनिफ्राय गनायजाथाव नङैनि थाखाय दाननाय जाबाय। बयनिख्रुइबो बांसिन बरपेटा जिल्लानिफ्रायनो दानजादों गासै 3,92,209। बेनि उनाव धुब्री गासै 1,07,207। नगावनिफ्राय गासै 1,09,612 सुबुंफोरनि मुङा दानजाबाय। बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलनि मोनब्रै जिल्लानिफ्राय बाक्सानिफ्राय 34,851, चिरांनिफ्राय 10,895, क'क्राझारनिफ्राय 22,969, अदालगुरिनिफ्राय 3,311। बेनि अनगायैबो सनितपुरनिफ्राय 5,886, बिश्वनाथनिफ्राय 5,139, बङाइगावनिफ्राय 8,899, दरंनिफ्राय 51,870, धेमाजिनिफ्राय 7,043, गलाघाटनिफ्राय 23,329, सोनाब कार्बि आंलंनिफ्राय 43,157 आरो माखासे। क'क्राझाराव फिन फासिनि जाथाय फांसे दंफांनि दालाइनिफ्राय बोखांनानै मोननाय जादों सासे सुबुंनि गोथै देहा। बे जाथाया क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय मागुरमारि गामियाव जादों। साहा बागानाव थानाय फांसे दंफांनि दालाइनिफ्राय बोखांनो मोननाय जादों मागुरमारि गामिनि थागिबि कर'ना राय 36 बोसोर बैसोनि। बे जाथायखौ ओनसोलनि सुबुंफोरा रावखौबो बुथारनायनि सन्देह खालामाखै गावखौनो फोथैनानै लानाय होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला कर'ना राया थांनाय बैसाग दानावसो तुलु बर्मन मुंनि सासे आइजोजों जुलि जादोंमोन। गामिनि सुबुं आरो पुलिसा बेनि फासि नांनाय जाथायखौ बिसि तुलु बर्मननि थाखाय जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। पुलिसाबो जाथायनि सायाव सोंनाय फिननाय लानो थाखाय तुलु बर्मनखौ पुलिस थानासिम लानानै थांदों। नाथाय दासिमबो जेबो फोरमान मोननाय जायाखै कर'ना राया मा जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। हौवाफोरखौ गावनि जेयाव फोनांनानै रां दाबि खालामनाय सासे आइजोनि जाथाया सोराङाव फैदों। चिरां जिल्लानि बिजनियाव जादों बे जाथाया। बे जाथायखौ लानानै बिजनी प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुंदों मिरु आमसुनि सोलोंथाइ नेहाथारिजों लोगोसे बिजनी जिल्ला आमसुनि आफादगिरि रसन खाना। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिरु आमसुनि सोलोंथाइ नेहाथारिया फोरमायथिनाय बायदिब्ला सासे अनिता शर्मा मुंनि सिख्लानि मुङाव खुलिनाय नंखाय फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों सिख्लाया गिबियाव हौवाफोरजों रायज्लायग्रोयो। बेनि उनाव वाट्सएप नाम्बार बियो, उनाव भिडिअ कल हरनानै गावनि सोलेरखौ दिन्थिहरो। बे भिडिअखौनो आइजोआ इडिट खालामनानै बायदि गाज्रि महर होनानै हौवाफोरखौ हुमखि हरो। रां हराब्ला बे गाज्रि भिडिअखौ ससियेल मिडियायाव हगारगोन, भाइरेल खालामगोन, न'खरनि सुबुंफोरनो हरगोन बायदि बायदि। बेबायदिनो खालामजादों बिजनी जिल्लानि आमसु आफादगिरिया। बेनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। नेहाथारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बे सिख्लाया गोलाव समनिफ्रायनो हौवाफोरखौ बेबायदि खालामनानै रां दाबि खालामबोदों। बेनिखायनो बे अनिता शर्मा मुंनि फेसबुकनि सिख्लानिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। लोगोसे बे सिख्लाखौ थाबैनो नागिरनानै दिहुननानै गोख्रों साजा होनो थाखायबो पुलिस प्रशासनखौ खावलायदों। सनाय बियाबनि एआइइउडिएफनि एमएलए करिम उद्दिन बरभुइयानि खर'आव फैनो हागौ गेदेर खैफोद। बिसायख'थिनि सिगां सिगां बिसायख'थि आय'गनो नंखाय फोरमानपत्र जमा होदोंमोन एमएलए करिम उद्दिन बरभुइयाया। मख'नो गोनांदि सनाय बियाबाव एआइइउडिएफनि एमएलए करिम उद्दिन बरभुइयानि हेंथायै बिजेपिनि आमिनुल हक लास्कारा बिसायख'थिखौ गेलेदोंमोन। नाथाय बिथां आमिनुल हक लास्कारा जेननो गोनां जादोंमोन। बे जेननायखौ चेलेन्ज महरै लानानैनो
MLA करिम उद्दिन बरभुइयानि बेरेखा फोरमान पत्र नागिरदों बिथाङा जायनि थाखाय गमामायैनो बिथाङा MLA करिम उद्दिननि हेंथायै गुवाहाटी हाइकर्टआव पेटिशन फाइल खालामदों। पेटिशन फाइल खालामनाय बायदिब्ला MLA करिम उद्दिना चौधरी चरण सिंह इउनिभार्सिटिनिफ्राय BA पास जानाय होननानै नंखाय फोरमानखौ बिसायख'थि आयगनो एफिडेविट जमा खालामदोंमोन। बेल' नङा MLA बिथाङा एफिडेविटआव फाइनान्सियेल लायबिलिटिस आरो लनखौबो दोनखुमादोंमोन। बे पेटिशन फाइल खालामनायनि सायाव BJPनि बिजाथि आमिनुल हकनि एडभोकेट AR भुइया बिथाङा फोरमायथिदों दि आमिनुल हकआ चौधरी चरण सिंह इउनिभार्सिटियाव RTIबो फाइल खालामदोंमोन आरो इउनिभार्सिटियाबो बेखौनो रोखायै फोरमायथिदों दि बे इउनिभार्सिटियाव करिम उद्दिन बरभुइया मुंनि रावबो फरायसा गैयामोन होननानै। फोरमायथिनाय बायदिब्ला आमिनुल हकआ सनाय बियाबनि AIUDFनि MLAनि हेंथायै होनाय पेटिशनखौ गुवाहाटी हाइकर्टआ गनायबाय। दा गुवाहाटी हाइकर्टआ फैगौ 4 आगस्टआव जानो गोनां खोनासंथियाव AIUDFनि MLAखौबो नुजाथिनो थाखाय नटिस हरदों। मणिपुरनि जुद' गेलेगिरि सुशीला देवी लिकमाबाम बिथाङा जानो गोनां टकिअ अलिम्पिक्सनि थाखाय सायख'जाबाय। बिथाङा जुद' खेलानि 48 केजि खथायाव सायख'जादों। बे खौरांखौ इन्टारनेशनेल जुद' फेडारेशनआ फोसावदों। मख'नो गोनांदि बिथाङानो नायल' जाल' सासेल' जाय टकिअ अलिम्पिक्सआव जुद' खेला गेलेनायनि थाखाय भारतनिफ्राय सायख'जादों। बिथाङा 2014 मायथाइयाव ग्लासग'आव जानाय कमनवेल्थ गेम्सआव वमेन्स जुड'आव 48 केजि खथायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादोंमोन। आसामाव मैया केबिनेट जिरायदोंमोन। बे केबिनेटआव माखासे थांखिफोर लानाय जादों। बेनि मादाव माखासे सेथियाव दङ मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमानाय नखरनो आसाम सोरखारनिफ्राय रां अनसुंथाइ होनायनि लामाखौ गोरलै खालामनानै होबाय। दा जिउ गोमाजानाय नखरा रां अनसुंथाइ मोननो थाखाय डिभिजनेल फरेस्ट अफिसार DFOनिफ्राय गनायथि मोनब्लानो प्रिन्सिपाल चिफ कनजारभेटर अफ फरेस्ट PCCFआनो खामानिखौ मावसिगोन। दा PCCFआ फाइलखौ फरेस्ट एन्ड इनभाइरनमेन्ट डिपार्टमेन्टनो हरनो गोनांथि गैला। नैथियाव दङ सोरनिबा हाखौ जायखिजाया थाव कम्पानिफोरा थाव दिहुननो थाखाय बायोब्ला हानि बेसेना जेसेबां बेनि बांसिन रां होनो नांगोन। हाया जुदि टाउन ओनसोलनि सोरगिदिं 10 किल'मिटार सिङाव थायोब्ला हानि बेसेना जेसेबां बेनि अनगायैबो थाव कम्पानिया बिगासेयाव 12 लाख रां बारा होनो नांगोन आरो जुदि गामि ओनसोलावब्ला हानि बेसेना जेसेबां बेनि अनगायैबो बिगासेयाव 10 लाख रां बारा होनो नांगोन। थामथियाव दङ गामि ओनसोलाव जायखिजाया सोरखारि फसंथानफोर गायसंनो थाखाय हा एलटमेन्ट होनायनि खामानिखौ दानिया DCआनो लेन्ड एक्विजिशन कमिटिनिफ्राय गनायथि मोनब्लानो होनो हासिगोन। दानिया DCआ फाइलखौ रेभिनिउ डिपार्टमेन्टनो हरनो गोनांथि गैला। सिखावै मोसौ फालांगि खालामग्रा मास्टार माइन्ड मुजामिल हकखौ बरपेटा पुलिसआ गावदों। मास्टार माइन्ड मुजामिल हकनि हेंथायै मोसौ खावनाय, आयेन बेरेखा फालांगि खालामनाय, मानसि लांखारनाय आरो गोबां केस दंखायोमोन जायनि थाखाय आसाम पुलिसआ गोलाव समनिफ्रायनो बिखौ नागिरगासिनो दंखायोमोन। आसाम पुलिसनि गोख्रोङै सिग्रोमबाय थानायाव मुजामिल हकआ थांनाय मंगलबाराव बरपेटा पुलिसनि सिगाङाव सारेन्डार जाबायमोन आरो बिखौ 10 साननि थाखाय सोंनाय फिननाय लानो हावलि थानायावबो दोननाय जादोंमोन। नाथाय मैया मोनायाव सासे पुलिसखौ गाग्लोबनानै पुलिसनि कास्टडिनिफ्राय खारखुमानो नागिरदोंमोन मुजामिल हकआ, जायनि थाखाय पुलिसआ मुजामिल हकखौ गावनो गोनां जादों। मास्टार माइन्ड मोसौ सिखाव मुजामिल हकखौ दा बरपेटानि देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। रायजोआव आयेन बेरेखा ड्राग्स फालांगि खालामनाय आरो लाइमोनफोरनि ड्राग्स बाहायनाया बांनायनिफ्राय बांदों। फ्राय सानफ्रामबो ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनाय जायो, नाथाय एसेबो गिखाङा ड्राग्स फालांगिरिफोरा। फिन हमजाबाय ड्राग्स फालांगिरि सानै। तामुलपुर कुमरिकाटायाव पुलिसनि नायबिजिरनायाव ड्राग्सजों लोगोसे सानै फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरि सानैनि मुङा थुलुंगा बसुमतारी आरो मानास दास होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।